नै बेनो जाबाय मेन गेट आं सिंनि नुथायफोरखौ आं दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय Mari. Ini bukan apa? Apa ini menda? Mudah menda. Rawat kesenai menda, biang sebenarnya itu. Siapa? Makan mau deh. Hah? Sini satu deh. Deh. Tidur. Oh. नै बिथिं संनाय खावनाय सोलिगासिनो दङ मा बियो भाजा गाजर दोङो आलु दोङो मटर दोङो दालि दोङो फं गोथाव जागोन ना औ कफि दोङो फुलकफि दोङो नोंनियालाय बेबो लाब्रा बिराद गोथाव जादों होनना बुंलायसिनो रायजोफ्रा फं गोथाव जागोन ना बियो दालिफोरखौनो जालायलायाखै लाब्रा जोंनि जाजोबनाय खोनादों दे माब्रै मोजां थिगानो ना मा खालामदोंलाय मा मावदों नै मैगं संदो लाब्रा दे खालि लाब्रा न खालि लाब्रा माबिले बेलाथि जल ना न ना बियो কি কৰি আছে কিবা ভাত বনাই আছে ভাই উপায়টো নাই সমাজৰ কাম কৰিবই লাগিব নিশ্চয় ঠিক আছে বাৰু महिला दैदेनगिरिफोरखौ लानला ला बिराद मोजां जादों जोंहा गोथाव ना गोथाव दे मारै नांदों जानानै दे जोंना दसे सालाय बे हामजो गोदान मोननायनि माबायदि नांदों दे एकदम गोसोआव रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों मानसिफोरखौ नुनानै बेनो आरो Lago. Sekretari Babu. Kamu kena nama.
सफायगासिनो नै जाबायलै दे थिगानो गोथाव दे खालाम बरिया दे बरिया जादों पार्टियावला बरिया जादों नैबे डाइनिं हल रेडि जाबाय गालफाथि जागासिनो दङ गालफाथि जाखांब्ला नै बिथिं सोनाय जागोन स' बिदिब्ला नायलांबाय थादो नै बिथांमोना रानग्राफोर फुरा रेडि जागासिनो दङ ready maksaku masak snack
আহিবি